सेथि सानाव थान्दै मेल जुथुम्मा जों बेयाव दिनै थान्दै मेला जोंहा मोन 49 गामिनिफ्राय गासै 500सा हौवा आरो हिन्जाव थान्दै बिथांमोना बाहागो लादों। जोंनि थान्दै मेला कालारफुल जादों। जों बेयाव माखासे थांखि आजावदों। जोंनि दखरा थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिनि जेंनानि सायाव सावरायनो जों आखायाव लादों आरो बिनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि जेनेबा दखरानि थुनलाइनि सिङाव थानाय माखासे जेंना जेंनिफोरखौ दिनैनि बे थान्दै मेलजोंनो जों साक्सेस जालांनो हागोन जों समाधान खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों। जोङो दा गासैबो थान्दै बिथांमोना गोसो गोथारै जोंनि थान्दै मेलाव बाहागो लादों। आसा खालामो जोंनि बे दिनैनि गिबि खेबनि थान्दै मेला मोजां जाफुंलांगोन होननानै आसा खालामबाय। जोंहा गाबोन नैथि थार्ड फार्स्ट जोंहा गाबोन गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो जा मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सार फैगोन। लोगोसे जोंहा ढेकियाजुलि समस्तिनि मानगोनां MLA बा केबिनेट मन्त्रि अशोक सिंहाल साराबो फैगोन। लोगोसे जोंहा आइजो आफादनि डक्टर अनजुलि दैमारि मेडामा फैगोन आरो गोबां ओनसोलाव थानाय माने गण्यमान्य सुबुंफ्रा बाहागो लागोन होननानै जोङो आसा खालामदों। बिथांमोना जोंनो कमेन्ट हरदों। बिथांमोना गामिनि बे गेवलां आफादाव मोजाङै बाहागो लाफैगोन होनना जों हरदों। आसा खालामो जोंनि गामिनि बे नैथि माने गेवलां मेलाबो गाजा गोमजायै जालांगोन होननानै आं गुदि आफाद जानानै आसा फारिनाय दा जों रायजो राजाखौ खावलायदों जे साफ्रोमबो न'खरनिफ्राय बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ माने जों गेदारिं नांगौ। दा बिथांमोनखौ जों खावलायदों बा लाइजामजों लिंहरदों। जोङो बिथांमोनखौ दिनैनि बायदि गाबोनबो बेनिख्रुइ रंजा बाजासिन फैनो थाखाय जों खावलायदों आरो जोङो मोना मोना जों कालसारेल प्रग्राम लादों। बेयाव जों नबजित नार्जारिना बिथांखौबो जों लिंहरनाय जादों आरो सानैसो जों आर्टिस्टफोर लिंहरदों आरो जोंहा जायगानि गोबां मोसाखावरि बिथांमोना गोसो गुदुङै जोंनि बे मेलाव मोसानो थाखाय आखायाव लादों। जों बेखायनो गोजोननाय थादों। आसा खालामो गामिनि हाबाफारिया मोजां जागोन।